खामानिफोरा सोलिबाय दं When the madness is gone and the earthquakes have weathered away, when the breathlessness is hushed and the best is burned to grey, when the magic is lost in passion and promises fade, when tenderness found the rest it fades, the end of love. Omnya जादोंमोन akar cocokin nalah isi kasih itu. We find love at Pondok kalau kalian love in the end of love. baik, mama ya. When the damage is done, when the gun burns through with empty nights, the stars of the doom sky, darling, we find love, the end of love, end of love. Will we find love at the end? Love the end of love. And brick by brick we'll set our place. We'll carve our names, take by take into the flames. 'Cause the walls we build will stand the rest of us. When the madness is gone, oh my love, will the music still play? Bebe, dia makan ya galak. Dan mana dia? दायो जोंहा खामानिया सोलिबाय दं ललित फाराङा वेलकामखौ खिथाबाय दं ओरैनो नाहरला ओरै नाहरनायाखै बिथाङा नाहरनांगौबा गोलैलाबायगोन थ' दा गाबनो होबाय दं खिथाबावनांगौ दंबावो नै देक्सआव माखासे डिजाइन माखासे जाबाय नै कमप्लिट डिजाइनखौ आंनो हाजोबदों गासिबो माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामदो बेखौ अबेबा मिडिलआव होनोसै
सिङाव हिनजाव गोदान जग्रायाव साजायनोसै आरो नै ओरै होबावनोसै हौवा गोदानानो ओइ मा मोजां मावा नों मानसिया खामानिखौ आंथ' बुङाखै ना इखो उल्थासो बुंबाय इखो ओइहे होनाखै माइनास खालाम गोदाना दिनै एसे वेडिंनि माने डिजाइन खालामनायनि ब्लग खालामनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दायो एसे नायलांदो माबायदि खालामदों गोथार जुलि वेलकामखौ सिथाबबाय दं बै फारसे गाला साइज हाय होननाय मा खालामदों होन आङो माबा दायाव माबा सिथाबगासिनो मा सिथाबांदों खोन्था आङो सिखौ सिथाबांदों अ सि दे कालारा हो कालार होनदों र' कालार माने मा होनो बेखौ बालि सान्दा बेखौ बाला सानद्रि होनो बाला सान्द्रि ना सान्द्रि सानद्रि सान्द्रि लोगोनि हाबायाव एसे वेडिंनि डिजाइन खालामनानै होबाय नै दिनै हिन्जाव लायनो थांबाय ओमफ्राय गाबोन हाबाया गथ'खौ नै आथा फोनहोबाय दं Ơi. Đi ra nào đi. Nungnya isi bu. Hinjaw godan जिरायग्राखौ नै साजायबाय दङ जोंना खामानिया डिजाइन खालामनायल' नै माबोरै एसे नाहरनांगौब्रा भिडिअफोरखौ साजायखांबाय नै गेजेराव लाइट थाबावसिगोन हिन्जाव गोदानखौ नै बेहायनो दोनसिगोन आरो बेखौ खोन्थाबाय आं माखासे साजायबावनांगौ दं हाय होनदोब्रा मा नायलायनो मा नायलायनो जिलिं फैदो फैगोननिफ्राय बिसोरो कमप्लिट जाबाय दायो मोनसेल' नांसिगौ आर'नाइ होबानो जोबसिगोन लाइटखौ न'खराव फिसा फिटिं खालामनो हो तारखौबो बोना दोनखायाखै नायसोरा नोंबो मोनसे नायना होदो फाग्लायसो जायो नों मेनेज खालामाबा